कमेन्टआनो जाहैबाय गुबुन हारिनि मानसिजोंल' थांनाङा गुबुन हारिनि मानसिजोंल' हाबा जानाङा होननानै स' बे बांसिन इम्परटेन्ट ना जोंनिफ्राय सासे बर' आइजोआ नेशनेल लेभेलाव थांगासिनो बे इम्परटेन्ट जे बर' हारिनि नोंथांमोननि गेजेराव आं मोनसे भिडिअ लाबोदों दा लाबोनायनि सिगां नोंथांमोनखौ बयखौबो आंनि बे चेनेलाव बरायना लागोरदों बेनो जाहैबाय मा आं बे आयदानि सायावहाय दासान्दि मोनसे ट्रेन्डिं ससियेल मिडियायाव सोलिबाय थानाय आं बिनि सायाव डिसकासन खालामगोन आरो पिंकि बसुमतारीनि भिडिअ क्लिप आं होगोन नागिरदों नोंथांमोना नायना लागोरदो बिनि उनावहाय आं जा हायो जेसेबां हायो आं बेखौ फोरमायगोन आरोखि नायगोन कमेन्टआनो जाहैबाय गुबुन हारिनि मानसिजोंल' थांनाङा गुबुन हारिनि मानसिजोंल' हाबा जानाङा होननानै स' बे बांसिन इम्परटेन्ट ना जोंनिफ्राय सासे बर' आइजोआ नेशनेल लेभेलाव थांगासिनो बे इम्परटेन्ट दिनैसिम आङो बेफोरबायदि साननायखौ लाबोफेराखै आङो गावनि कालचारावनो बावगोन गावखौ आरो गावनि कालचारनि थाखायनो खामानि मावलांबाय थागोन खालामनो हाया गासैखौबो जायनि कम्फर्ट बिथांमोननि लाइफ बिथांमोननि गावनि चइस जायजों हाबा जायो जायजों हाबा जाया बाट स्टिल आं बुजियो बे थिंकिंआ जोंनि मानसिफोरनो मानो दङ मोनसे सेन्टिमेन्ट दङ जोंनि बर' हारिनि बागै सेन्टिमेन्टनि थाखाय बुङो आं मिथियो स' फाइनालि नुबाय बावहाय आं खोनादों गावबागाव चइस जायजोंखि जाया दा बे बांसिन इम्परटेन्ट ना सासे बर' फिसाया जुदि नेसनेल लेभेलाव थांगासिनो दं बे इम्परटेन्ट अके आंनि गेजेराव मोननैबो इम्परटेन्ट बाय जुदि सिंगोल जुदि माबा मोनसे होयोब्ला एन्सारखौ सोङोबा बेयो जाना भुल जागोन आरोखि बेयाव मोननैबो इम्परटेन्ट दं नेसनेल लेभेलाव थांनायाबो इम्परटेन्ट आरो नोंनि चइसनि बाथ्रायाबो इम्परटेन्ट मानो होननानै बुङोबा बर' हारिया गोबां धोखा जाबोबाय गोबां माने थगायजाबोबाय आं फिसा मोनसे बिदिन्थि लानो नागिरदों जेन'बा ओरैबायदि आरो सापस हमनानै ला सासे न'खराव सासे बर' हिन्जावसाया रां रुफा गैयामोनलायनो थाखा फैसा गैयामोनलायनो दा बेखौ थाखा फैसा गोनां खालामनो थाखाय बेखौ क्ररपतिखौ बानायनो थाखाय जोंनि बर' फिसाफोरलायनो खांनानै गासैबो रांफोरखौ खांनानै बेखौ क्ररपति बानायबाय बिजनेसमेन बानायबायलायनो बानायखांनायनि उनाव गावहा क्ररपति जाखांनायनि उनाव बिजनेसमेन जाखांनायनि उनाव दाना बेथ' सासे बर' हारिनि सम्पद जाबाय नङा होमबा क्ररपति जाबाय नालाय बर' हारिनि गेजेराव सासे क्ररपति एरलायबाय नङा दे दा बेबायदि क्ररपति जाखांनायनि उनाव जुदि आरो बै हिन्जावसाया जुदि बर' माने हारिखौनो जालदाब मुगैनानै जुमुदै मुजुलांनानै गुबुन हारिजों हाबा जाहैबाय गुबुन हारिखौसो फेदेरहैबाय गुबुन हारिनि हौवाखौसो फेदेरनानै हैबाय दा बेवहाय सोरनि गोरबो बिखाया मानो गाबा जानो एसे हारि हिसाबै मानो गाबा निश्चय गाबखागोन गोरबोआव नांखागोन दा बिनिखायनो जोंनि गेजेराव बिराद हिस्ट'रिफोर दंसै जारिमिन जालांबाय बर' हारिनि गेजेराव बै समाव दुलाराय बर' फरायसा आफादा बिराद आखायाव इनिसियेटिभ लानानै खामानि मावदोंमोन बाजाराव लेपटप लानानै जिरायनानै जायनो मोनो बेखौनो लेंहरनानै फैबानो बेखौनो माबा खालामनानै बहर थुनानै हरनाय खामानिफोरखौ मावदोंमोन प्रणितानि बेलायावबो बेफोरबायदि खामानिखौ मावदोंमोन आरो गोबां बुंनांला सोरबा बक्सार दं सोरबा बेफोरबायदिनो माने डेन्सार दं सोरबा बुहुत आं नामखौ बुङोब्ला बिथांमोनहा गोरबोआव नांनो हागौ खिन्थु मिन्थिखाजोबो बर' हारिया दा बेफोरखौ लानानैनो दिनैनि बे चर्चाया सोलिदों जानांगौ आरोखि दा बिनिखायनो ओरैबायदि सानदों माने जोंनि सुबुंफ्रा जोंहा गोबां जारिमिन जाबोबाय जों खस्थ' खालामनानै गावनि फिसा होननानै गावनिनो बर' फिसा होननानै गावनि हारिनि मानसि होननानै गावनि बर' हारियानो नाम थांगोन मुं थांगोन होननानै भट होनानै देरहाहोहरबाय दा देरहाहोनायनि उनाव जायनि मेटारावहाय भट होनानै देरहादोंमोन जायनि माबायावहाय फेभारावहाय बेफोरखौबो बिथांमोना सानाबालानो दिनै गुबुन हारिजों हाबा जाहैबाय देरहाखांनायनि उनावसो मोजां मुं मोनखांनायनि उनावसो गावनि हारिखौ मुगैलांनानै गुबुन हारिजों हाबा जाहैनाय दा बेफोर बिराद सोमोनांथावना आरो बिसोर मोनसे बिराद बिसाक्थ' बुस्थु बियो मिथिबायना हारिनि गेजेराव जोङो मोननानै हारिनिफ्राय माबा मोनसे खावनानै लांनानै गुबुननो हैनाय बुस्थु बायदि जायो बिदिया मिथिबायना मददखौ नागिरबाय गावनि हारिनिफ्राय नाथाय मददखौ मोनखांनायनि उनाव गावहा जाफुंसारखांनायनि उनाव गुबुन हारिजों थांबाय गावनि हारिखौ जोगारलांनानै गावनि हारिखौ मुगैलांनानै बेफोरखौ सोर मानो बिखा खालामा खांफागोन
दा पिंकि बसुमतारीखौबो जानो हागौ जोंनि मानसिफ्रा बेफोरबायदि जाजानो गिदों जायनि फलाव बिनिखायनो बिथांमोननो बिनो बहर होआ बेबो बेफोरबायदिसो जाखालायगोन बे बाथ्रा दा गतिके पिंकि बसुमतारीया बेबायदि नंगौ ना नङा बेखौ सोर मिथिगोन दाना जों गोजाननि मानसिफ्रा सोर मिथिबावनो मिथिया दा बैनि ओनसोलनि मानसिफ्रा मिथिसिगोन दाना पिंकि बसुमतारीनि गामिनि मानसिफ्राव थानाय बिनि सेंग्रा लोगोफोर सिख्ला लोगोफोर बिथांमोना मिन्थिगोन जे बिथाङा सोरजों बांसिन गुलि गुलि थामारो बांसिन बिथाङा सोरजों गुलि गुलि खालामारो थारैनो बिनि माखासे हाब भाबखौ बै ओनसोलनि बै गामिनि माखासे लोगो लोब्बाफ्रा मिथिगोन आरोखि दा बिथाङा बुंदों गावनि कालसारखौनो अरायसम बोजबगोन गावनि कालसारनाव थागोन बिथाङा बुंदों आरोखि दा दे जायफ्रा माने थांजानो लुबैयो माने नोंथांमोनहा भट होबानो जाबाय बे आरो आंहाथ' इन्सटाग्रामबो गैया इन्सटाग्राम आंनाव माबाबो गैया इन्सटाग्रामा सिगां खुलिदोंमोन नाथाय आं मिथिला मा पासवार्ड होदों मा मादों दा आं फेसबुकाव पस्ट होयोबा बे इन्सटाग्रामाव थाङो नाथाय आंनि इन्सटाग्रामनि माबाया खुनु मोनसे आंनाव माबा गैला रेकर्ड गैला आरोखि ओंखायनो आङो एसेबां इन्टारेस्टबो लाखाया आं इन्सटाग्रामाव जुदि फेसबुकजों जुदि लिंक जानो हानायबा दासिमबो आङो हरो आरोखि भटखौ आं हरो बे आरोखि दा दुखु मोनो मानोनो दुखु मोना जानो दे नोंबो सासे हाबा जानायनि उनाव बर'नि बिमा जागोन दिनै नोंखौ बर' बिमाया जोनोम होबाय गोबां बैफोरबायदि फनितामोन बायदि सोरबा अंकसितामोन बायदि सोरबा माबामोन बायदिखौहाय बर'नि बिमायानो जोनोम होदोंमोन हाबा जानायनि उनाव बिबो बर' बिमानि माने रलखौ लानांगौमोन नाथाय बर' बिमानि रलखौ लायाबानो बर' बिमानि रलखौ बियो मुगैनानै गुबुन माखासे हारिजों हाबा जाहैनांनाय बेफोरनि थाखाय दुखु मोनदों जोंनि सुबुंफ्रा आरो बे बिराद गिदिर इसुथ' बियो गोरलै इसु नङा बेखौ जों गोरलै इसु सानना लानो नाङा मानोना बयहाबो हारिनिनो सेन्टिमेन्ट लानानै गावनि हारिखौ फेदेरनो फोलावनो गावनि हारियाव सुबुं सम्पद माने जोनोम होनो थाखाय जोंनि हारिनि सुबुंफ्रा बिराद मदद खालामलायो बुहुद मदद खालामलायो सापर्ट खालामलायो आरो सापर्ट खालामनानै जेब्लानाखि जों साक्सेसफुल जाबाय जाखांनायनि उनावसो गावनि हारिखौ माने मुगैलांफिननानै गुबुन हारिजों हाबा जाहैनानै गावनि हारिखौ मुगैग्रा जायोबा बेफोर बेसेबां बिसाक्त बेसेबां बिसोरो बेसेबां थगायनाय जायो बेफोर बाथ्रा सिन्था खालामनानै दा बिनिखायनो बेफोरबायदि जाया आं बिनि थाखायसो गोबां मानसिफ्रा बे बाथ्राखौ बुंदों मानोना नोंथांमोना नोजोर होबा नुगोन बर' हारियाव गुबुन हारि माहारिफोरनि सिख्लाफ्रा साबेसे हाबा जाफैदों आसि बिजौआवनो साननो हायो बे आसि बिजौआवनो साननो हायो नाथाय जोंनि बर' हारिनि सिख्लाफ्रा बा हिन्जावफ्रा गुबुन हारिजों बेसेबां हाबा जाहैखो साननो हाया जायगा थोआ बे आसिफ्रा मिथिबाय बहुद सोरबा पपुलारानो जाथों पपुलार नङैयानो जाथों जेव गुबुननि हारिजों हाबा जाहैनायफ्रा सिन्था खालामदो बुहुद साननो गोनां आरो गोबां माने बर' सिख्लाफ्रा हिन्जावफ्रा बुथार जाबायबो गुबुन हारिजों हाबा जानानै नाथाय जायफोर दिनैसिमबो गुबुन हारिनि मानसिफ्रा बर'फोरनाव हाबा जाफैदों बिसोरखौथ' बुथाराखैना थैनो गोनां नङाना बिसोरथ' दा जों बुजिनांगोन ओंखायनो बे आयदानि सायावहाय मा जोंनि मेलेमजिबिफ्रा मा मेसेज होलायो बिथांमोननि सायाव डिपेन्ड खालामबाय मानोना इसुआ बिराद गिदिरानो बियो फिसा इसु नङा आरो देरहायोबाथ' जोंनि हारिनि बिराद गिदिर मोनसे माबा जागोन मोनसे समाव जोंहा दिप्तिया चाइनायाव थांदोंमोन चाइनायाव बिथाङाबो थांदोंमोन नाथाय बेवहाय बिथाङा जित जाबोनो हायाखिसै बे बाथ्रा आरो दिनै आरो पिंकिनि फाला सफैलायबाय दा पिंकियाबो जुदि देरहायोबा नेसनेल लेभेलावनो मोनसे बिराद गिदिर मोनसे नाम जागोन दा बेफोरखौ जोङो लानानै जुदि जोंनि सुबुंफ्रा गोथौयै साननायलायनानै नायदो बिजिरलायनानै नायदो माबोरैबा जों मा खालामनो हागोन दा जोङो हारिनि सेन्टिमेन्ट ना बिराद मोनसे माबा दं जायनाव हारिनि सेन्टिमेन्ट दङ ना बे थैनोबो गिया माबा मोनसे खालामनो गिया दावहायाव बारसोमनोबो गिया नाथाय जायनाव हारिनि सेन्टिमेन्ट गैयाना बिथांमोना माबा मोनसे घटना जायोबा माबा मोनसे दावहा जायोबा खारखोमायो जाय गावनि जिउखौल' सानो बिथांमोन बायदिया खिन्थु जायहा हारिनि सेन्टिमेन्ट दं बिथांमोन बायदि मानसिफ्रा खैफोदनि समाव खारखोमाया
खैफोदनि समाव सिगांसिनोसो बिदिबाय दा आं थैगोन आंनाव हारियाल' सेफटि जागोन बे बाथ्रा फैयो दा सेन्टिमेन्ट हारिनि सेन्टिमेन्ट जायनियाव थाबायना डेन्जारखा ओंखायनो जों बुजिलायनांगोन आरो बिनानावमोनहाबो आरो जायफोर इन फिउचाराव फैगोन मानोना सिगां समनि माखासे बर' सिख्लाफ्रानो दिन्थिनानै गालांबाय नालाय जोंखौ दौखा होलांबाय जोंखौ दुखु होलांबाय दाहा होलांबाय बर' हारिखौ बेनिखायनो दिनै फोथायनो गोब्राब जानानै फैबाय आरोखि बुहुद खारन बर' हारिनि माखासे बै सिख्लाफोरनि थाखायनो बर' हारियाव गोबां घटनाबो जानानै थांबाय दैदेनगिरिफ्रासो दिनै बुहुद खस्थ' मोनबोनांगौ जानानै फैबाय सिगां समावथ' बिथांमोना जेबोखौनो गुरुत्व लाया बुंनाय बाथ्राफोरखौबो खोनासङा नालाय जेला जाथाया जायो अब्लासो नांगौ सोरबा आफादखौ नांगौनो सोरबा माबाखौ नांगौनो सोरबा समाज सिबियारिखौ नांगौ बे जानानै फैयो आरोखि जेन' बेफोरबायदि जाया आं बेनि थाखाय बे भिडिअखौ बानाय जाबाय आरोखि आरो जोंनि सिख्लाफ्राबो बुजिनांगोन आरोखि आरो जोंनि मानसिफ्राबो बुजिलायनांसिगोन ओंखायनो आं ओरैनो बुंदों जुदि पिंकि बसुमतारिनो भट होनाय होया नोंथांमोना मा डिसिसन लायो बे सायाव खिन्थु बिथाङा थारैनो सोरजों हाबा जामारो जामारा बेखौ माने सोर मा डिसाइड खालामो बिथांमोननि गामियाव मोनसिगोन बिसोरजों थाफाग्रा सेंग्रासाफोर बा सिख्लासाफोर बिथांमोना मिथिगोन आरोखि दा नोंथांमोननि सायाव सोनारबाय दिनै आंखौ बुंब्लाबो आंखौ गोबां मानसिया बायदिसिना बुंगोन आरोखि स' जों गोबां सालिजारि खालामनायनि गेजेरजों जों डिसिसनाव फैबानो जाबाय आरोखि गोजोन्थों